नै माबानि फन गाबदों नै स्कुलनि नामाथाय नै आया दानफिनबायसो हेलौ लोगोफोर दसे होलायबाय नै दसे लाइन फैलायबाय आरो माबाबा नै बैसोमोन नामाथाय दसे रायलायनोसै फैदो लोगोफोर हेलौ लोगोफोर आंनि बेस्टफ्रेन्ड ओंखामखौ आङो वेलकाम खालामनानै लाग्रोबाय आरोना दाबो आं माबाना होनो नै बेसोमोन नामाथाय उन्दुनाया लोगोफोर सोरबाफोर नुसनबायदोंबा एसे रायलायनोसै फैदोला सोरमोन ए नाम्बारा सेभ गैयिखाय बर' कार्टुन आइ हेलौ लोगोफोर फैदो दसे रायलायनोसै कार्टुन आइ मोनबाय नामा बारासो मोनबायबो लांफैबाय जानोसै गारिया ओला
Kiri. Giri. Giri rồi. What your country name? Huh? India. What your country name? India. Hello, logover serba semakin nama. Hello friends, you're so beautiful name. Thank you. अगर लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज। चैनल में नया आया है तो सब्सक्राइब करो। Hello Abon. Hello Agai. Like dia Agai, like dia Agai support kalamna. Jangan deh Agai. Like dia coba like dia. Rồi channel của Dan và subscribe làm ra được. Sana sinama logover. 77 web support Holpin the please Abon. Organ deh Agai yang dari terus anaknya organ deh Agai deh. Like dia coba like dia Agai. Kunci lainnya dong. Không sử dụng đã cái thêm mà ba. Anh đừng làm lát mà. Sẽ sao vậy?
बिदिनो लोगोफोर लोगोफोर सोरबाफोर नोंसोरनि बायदोंब्ला फैबावदो दसे रायज्लायनोसै Hi new friend thank you come back Hopeful thank you very much जाबाय नामा बेनिया like it करो please अगर like नहीं किया तो like कर आपकी नेम क्या है विश्व कवि बसुमतारी मुझे भी थोड़ा सपोर्ट
करना सा सपोर्ट करूँगी मैं आपको भी एक दूसरे को सपोर्ट करना हाँ मेरा मेरा मोनो चैनल है मोनो कहाँ से हो आसाम आसाम बङाइगाव से हो नेम नेम क्या है आपकी नेम ना विश्वकवि बसुमतारी आप बोरो हो क्या हाँ बोरो बोले लोगोफोर सापर्ट होदो सोरबा होनो सोलोंब्ला ददेरे बर' हाबसनबायल' गाज्रि दा मोनसै दिंगा हाय हेल' दिंगा लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आयु दिंगा आगै होनबाय ददेरेया दिंगा ब्लगा आङो दा बाहेराव लाइन थांदों आङो दा बिजनि पानबारि खाथियावसो दङनो दिंगाया ददेर आगै खिथादों ओमफ्राय ददेरे नोंबो बेवहाय दं
बाजै ददेरे ददेरे खम्बा please support me नो खम्बाखौ ददेरेखौ सापर्ट खालामनो थिनदों खम्बा बिजिनि फानबारि खाथियावसो दं बिजिनि फानबारि खाथियाव माने खिथादों खम्बा बे नों बिजिनि फानबारि खाथियावसो दंनो गाव ददेरे मा नैरोजा खालाम मनो चेनेल ददेरेखौ मनो चेनेला खालामथिनो ददेरे मनो चेनेला साबस्क्राइब खालामबाय दां नोंखौ खालामथिनदोंना चेनेला इसलिए दे बाजै एसे बेस्थ बाजै ओके खाम्फा इउ आर सुइट ना खाम्फाखौ ददेरेया ओके ददेरे लुहोलाय ब्लु होनो थिनदों ददेरेयाना खाम्फाखौ ब्लु हरना हरदो खाम्फा ब्लु होलाय ददेरे ब्लु होलाय दै अबेनि जाखो ददेरे बर' अबेनि जाखो नोंहा सोंनाय आगैया ददेरेखौ सोंदों बाहेराव मोजां जाबाय एफा मोजां जायगा बानायबाय आं बोला नांलाया गरम लाइन थांनानै होबाय आयदा खाम्फा देहा थुरिसो मिथिहाय करना होट मैडम जी सब कमेंट करना मुझे मैंने आपकी शॉर्ट वीडियो पे कमेंट रखा थैंक यू बाद में मैं आपको सपोर्ट करूंगी लाइक खत्म होने के बाद थोद नोंखौसो बुंदों आं नों बहानि होनना ददेरे आंखौ सोंदों नामा कमेन्ट हरलाय माबाया खाम्बाया सर्ट्स भिडिअ कमेन्ट खालामदों देलाय मा डिस्टार्ब लाइन थांनानै होनांसिगोन अपेनबो खम्बा मैंने लाइव खत्म होने के बाद रिटर्न करना कमेंट भी करना ओके करूँगी मैं ददेरे आगै आंखौ सोंदों ना मादोंमोन कमेन्ट हरफिननाय खनसे
blue होनो रोंगौना रोङा जाखोब्रा blue होनो नाय दे आङो blue होनो रोङा आङो आगै र' खामफामांगा ओट्स एक गाना गाओ गाना गाना नहीं आती मुझे नि चेनेलाव थुनानै गाहायनि अपसनाव थां थुना हो आच्छा थेंक इउ खिथानायनि थाखाय आयो आयो र' दे ओइ नै ओमफ्राय दं नामा थांबायबो खोमा बुट इउजारनि Photo na. आप खामफामन के आपकी निक नेम बोलना Kopi. कवि निक नेम उनके खम्भा ने खम्भा आप कैसे हो दूधे जोयन करना मुझे एक कमेंट रखना दूधे आगै खाम्बाखौ जयन कमेन्ट खालामनांगौनो आरोना दूधे इसलिए मैडम जी से ब्लू अच्छा ये देती नहीं है मेरे को ब्लू लम्ब्रे माबा होनो रोङाखै आङो आगै नोंनि लिंकआव थुदोंमोन आङो ओमफ्राय आरो अपसन ओंखारबावोना ओमफ्राय बाव थुनांगौ जाबाय ना तो डेरेमन हम असम बक्सा से हो आप प्लीज मेरी एलबी पार्टी आ जाना ओके
ददेरे आङो होनाय नायदोंमोन जादोंना जायाखै नायलाय ब्लु होनाया दंना गैला ददेरे बर' थेंक इउ ददेरे बर'आ थेंक इउ जाबाय ददेरे बर' रोंबाय दानो ओं रोंबाय खिथाहरनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय माने आङो रोङामोन नालाय ओमफ्राय लाइभखौबो फैबाय थाखायामोन ददेरे बर' रिटार्न खालामहर दायो आंखौ जागोन दे आं खालामगोन ददेरे बर' आंनि एलबि आवबो फै खैथायाव होयो नोङो एलबिखौ ददेरे फै फै फोथाय खेबस' दा खालाम आंखौ खालामा थांगोन आं लाइट होआखैबा लाइट होनानै होदो खाम्फा सोंदों ददेरे जयेन है क्या नो खाम्फा ब्लू द खाम्फाया ब्लू खाम्फा ब्लू दे दिया देखो हुआ कि नहीं हुआ खाम्फा what 7 p.m. as evening LB आना हाँ आऊंगी मैं ओके अच्छा इको ददेरे हाँ खाम्फा मेरे तो जयन है कि नहीं प्लीज चेक करो एक बार खाम्फाया आंखौ ददेरे साबधान चेक हा ददेरे साबधान खालामबाय खोमा खाम्फाया नोंखौ ओके खाम्फा थैंक यू खाम्फा आपको थैंक यू किया है ददेरे ने खाम्फा ददेरे इवनिंग 7 p.m. आज LB में आना नोंखौ होनदों हस्टआ नोंसो नालाय
तेरे आप बहुत दो तेरे दो कम करो दो तेरे आप बहुत खूबसूरत हो कम और आपको देखकर बहुत अच्छा लगता है लुकिंग ब्यूटीफुल Guru Arjun I sound company sound kia nama Đông. sound दा गाबोन दसे फैबावदो सोरबा दंबा रायलायनोसै जों टाइम खम्बा बोरो लड़की को मैं लाइक करती हूँ बहुत ब्यूटीफुल हो अच्छा थैंक यू वरुण आपकी एलबी टाइम बोलो मेरा एलबी टाइम 11 कभी 11 बजे कभी 11:15 ऐसा होता है सपोर्ट करूँगा सपोर्ट करो थैंक यू मेरे एलबी में आ जाना कंफर्म एलबी खत्म होने के बाद सब कमेंट करना मुझे मत भूलना नहीं भूलूंगी मैं करूंगी पक्का मेरे चैनल को भी अगर सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो आपको हमसे सपोर्ट करूँ आपको हमसे सपोर्ट
करूँगा हमेशा आपको हमेशा सपोर्ट करूँगा सपोर्ट करो प्लीज़ क्योंकि आप बहुत खूबसूरत हो थैंक यू Baruta. Baruta. Ini aku explore nama कि एक नेम में बुलाना चाहता हूँ निक नेम जैसे हो Nickname. Kampa मुझे समझ में नहीं आया निक नेम ना एक नेम है क्या सब्जी खाया ना मुझे क्या सब्जी खाया दाल है दाल सब्जी है लोगोफोर रावबो फैला नामा आपिर एलबी रोखनि बालियाव मैं
आपके लिए थैंक यू लोगोफोर दोननोसै आङो रावबो फैला नामा सोरबाफोर दंबा एसे फैबा मोजां जागौमोन आरोना बेरायथि हो बाय गाइस लोगोफोर दोननोसै आङो बाय